जातिफोराबो देरहानायनि थांखिजों गोख्रों खालामगासिनो दा बिथांमोननि जुजिनाया माबायदि जादों? दा दिनैनि थारिखआव जे जोंनि बनरगाव हिसाबै बुंनो थाङोब्ला जोंहा मोनथाम एंगोलजों जोंहा जुद्धआ जागोन। बेयाव बिजेपि दं, जोंनि इउपिपिएल दं आरो जोंहा बिपिएफ दङ। दा बेखौ बयबो मिथिगौ जे जोंहा राजीब बांगाल आदाया जा बिजेपिनि जा बिजाथि जानानै दङ, बिथाङा मोनसे समाव बिपिएफनिनो एमसिएलएमोन। बिपिएफजोंनो गेलेनानै बिथाङा देरहानानै माने एमसिएलए जादोंमोन। दा एमसिएलए जाखांनायनि उनाव बिथाङा बिपिएफ दोलोखौ माखासे गावनि सापर्टारफोरखौ लानानै बिजेपि दोलोआव हाबबाय। दा बे हिसाबैनो जोंहा नुनो मोनबाय जे बिथांमोननि भटआ माने खावनै जाखाबाय 50-50। बिपिएफ भटआ माने 50-50आव खावनै दङ। दिनैनि थारिखआव 50-50 नङाब्लाबो हयथ' 70-30आव दङ। दा बे हिसाबै बिपिएफ भटआ थुब्ला गावनानै दंखायो। दा इउपिपिएलआ जाहैबाय थांनाय बाराव जोङो 18,000 मोनदोंमोन। दा राजीब बांगाल आदाया मोनदोंमोन 22,000 सामथिं मोनदोंमोन। दा बे हिसाबै बिथांमोननि भटआ जुदि 50-50 जायोब्ला दिनै बिपिएफआव 12,000 थागोन, माने बिजेपिआव 12,000 थांगोन। दा जोंहा 18,000सिम आवगायनानै दंखायोमोन। आरो जोंहा फेज 1 फेज 2 जे सार्भे, बे सार्भे रिपर्ट हिसाबै जोंहा जे रिपर्टखौ मोन्दों बेयो जोंहा 23,000सिम आवगायनानै दङ। दा बेयाव बोरैबा जुदि 3,000सो 5,000सो माइनास जाब्लाबो जोङो 18,000आ जे एकदम स्पस्ट जोंहा मोनगोन दिनैनि थारिखआव बे रोखा। आरो मोनथाम एंगोलजों जे इलेक्सना जायोब्ला जे पार्टिया माने 16,000 मोनगोन 17,000 मोनगोन बेनो एकदम उइनार जागोन, भिक्ट'रिया बेनो जागोन, बेखौ बयबो मिथिगौ।